मुंख्लंदी जाब्रांनि मुङाव खुंफुंनाय मुंख्लंदी जाब्रां फुटबल ट्रफी टुर्नामेन्टआ दिनै मेहेरगोनाङै जोबलांबाय। बे दाननिनो 15 अक्ट'बर खालारनिफ्राय जागायनानै अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव खुंजानाय मुंख्लंदी जाब्रां फुटबल ट्रफी टुर्नामेन्टआ दिनै दामनाय देनाय मोसानाय मुसुरनाय हाबाफारिनि गेजेरजों जोबलाङो। जेराव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, इएम रन्जित बसुमतारी एमएलए अमर बसुमतारी, इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि राजु कुमार नार्जारीजों लोगोसे देंखोगिरि फुंबिलि बसुमतारी आरो गोबां आलासि बिथांमोना बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे जोबथा एबा फाइनाल खेलाखौ बादायलायदोंमोन खायलाबादा हान्टार्स एफसि आरो बेनि हेंथायै A2 MRLD एफसिआ। जोबथारनाय बुब्लियाव खायलाबादा हान्टार्स एफसिआ 1 आरो A2 MRLD एफसिआ 2 गल होनानै A2 MRLD एफसिआ देरहासार जायो। मुंख्लं जोहोलाव दि जाब्रांनि अन्थाइबारि माया क्लाबनि बानजायनायाव देग्लाय थामथि जोलुर बादायलायनाय। बे जोलुर बादायलायनायाव आं गावखौनो खोब गोजोननाय मोनदों। मोनसे खोन्थाया जादों आं गावनो एक्स एनडिबिनि सासे सोद्रोमामोन हिसाबै बे हाबाफारिखौ लानानै अन्थाइबारि गामिखौ खोब एप्रिसियेट खालामदों। जाय खामानिखौ जों मावनांगौ बे खामानिखौ अन्थाइबारि माया क्लाबा बानायदों। गतिके जोंनिफ्राय रोजा रोजा हामलायथि आरो साबायखर थाबाय आरो हानायमानि जोङो बेसेबां हेफाजाब खालामलांनो हाबाय थायो बिदिनो जों आवगायलांबाय थागोन। दिनै मुंख्लं दि जाब्रांनि मुङै बेवहाय जे मोनसे जोलुर बादायलायनाय होदों बेयो जोबोद मोजां जादों। दिनैहाय बिमा माइनावनिबो फुजा बा जोङो बेखौ लोखि फुजाबो होनो। गिबियावनो बे बेंटल ओनसोलनि रायजो राजाफोरनि आरो सारा बड'लेण्डनि रायजो राजाफोरनिसिम दिनै बिमा माइनाव फुजानि बा लोखि फुजानि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। आरो दिनै दि जाब्रां मुंख्लं दि जाब्रांनि जे बाव फुटबल होदों जों गोदो खोनादोंसोमोन। जों दुलाराय बर' फरायसा आफादाव जेब्ला आनसलिक लेभेलाव दङमोन जों दि जाब्रांखौ खोनादोंमोन। बिथाङा सासे जोबोद गोहोगोरा, सासे जोबोद दावहारु, बयबो बिथांनि मुंखौ खोनाबानो गिख्रंजोबोमोन होननानै जों खोनादों। पुलिस मिलिटारिफ्राबो बिथांनि मुंखौ खोनाबा गियोमोन। इभेनखि बै समाव रिभलुसन जाफुबाय थानायाव बिथाङा जे जोंनि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्डखौ दैदेनदोंमोन डेपुटि आर्मि चिफ होननानै, बिथां थानाय ओनसोलफ्राव आर्मि पुलिसफ्राबो अपारेसन खालामहैनो गियोमोन होननानै जों खोनादों। ख्रों ख्रों बिथाङा सासे गोख्रों जोहोलावमोन बर' हारिनि। बिथाङा जे मुंख्लं जालांदों हारिनि थाखाय, बियो मोनसे हारिनि जोबोद गिदिर खहा। बिथाङा जुदि थांनानै थानायमोनब्ला हयथ' हारिनि जे थामोनथा रैखाथि मोनथाय जौगानाय बेफोर गासैखौबो आरो गोजौआव लांबावनो हागौमोन। दा जेखियानो जाया मानो जोंहा बर'फोरनि साफ्रोमबो रिभलुसनारिस्टफ्रा मोनसे सिमां थायो हारिनि थाखाय जों जिउ बावनानै बोरैबा हारिनि मुंख्लं जानो हायो नामा। दा बेबायदि बिथाङा हारिनि सासे मुंख्लं जालांनो हादों। बियो बिथांनि थाखाय जोबोद मोनसे साक्सेस, नाथाय हारिनि थाखाय बियो मोनसे गिदिर खहा। गुबुन गुबुन जायगाफ्राव नुनो मोनदों जे बेबायदि जोहोलावफोरनि जिथु खाम्फा बा थंफोराव आलाय सिलाय खालामनानै दोननायखौ, दा बेखौ लाखिनो थाखाय मा खालामनांगोन रायजो राजाफोरा? हारिया जोङो जोबोद बर' हारि हिसाबै गोदोनिफ्रायनो जोंनि बिर जोहोलावफोरखौ जों थोजासे मान होबोनो रोङाखै। जोंनि जेनेरेसनाबो दिनैबो जों थोजासे मान होनो रोङाखै। जोङो जुदि जोंनि इयुन जोलैखौ मोजां लामाजों दैदेनलांनोबा, बिथांमोनखौ जुदि मोनसे आब्रुथिजों दैदेनलांनोबा, बिथांमोननो जोंनि आबै आबौनि जोंनि गोदोनि बाथ्राफोरखौ जोङो बिथांमोननो जुदि खिन्थालांनोबा, जोंनि बिर जोहोलावफोरखौ जोङो मोजाङै मान होनानै दोननांगोन। बिथांमोननि मुंख्लं खाम्फाफोरखौ जोङो साखोन सिखोनै लाखिनांगोन। बिथांमोननि सल'फोरखौ जों लिरनानै दोननांगोन। बिथांमोननि जिउ खौरांफोरखौ जों लिरनांगोन आरो जोंनि इयुन जोलैनो खिन्थानांगोन। नङाबा बिथांमोना सिनायनाय नङा। दिनैनिफ्राय 50 बोसोर उनाव 100 बोसोर उनाव दि जाब्राङा सोरमोन बेखौ मिथिनाय नङा। दा नोङो गुबुन गुबुन हारिफोरनि गेजेराव लिरनायनि कालसारा थानायखाय, फरायनायनि कालसारा थानायखाय दिनैनिफ्राय 500 बोसोर सिगां, 1000 बोसोर सिगाङाव जायफोर बिर जोहोलावफोर दंमोन बिथांमोननि सोमोन्दैहाय रोखा रोखायै लिरनानै थानायखाय जोङो दिनै बिथांमोनखौ मिथियो। नाथाय जोंनि बिर जोहोलावफोर, सोरबा सिखोना जोहोलावानो जा, जोहोलाव दैमालुआनो जा, सोमदोन जोहोलावानो जा, बेबायदि गोबां बेबायदि जोहोलावफोरनि जे जिउ खौरां बा बिथांमोननि मावलांनाय हाबाफोर, बिथांमोनखौ जों थन्न' थन्न' लिरनो हायैनि थाखायनो दिनै सल'बाथानि महराव लालांबाय। आरो बे सल'बाथाया लासैनो जुदि
जोंनि इयुन जोलैनि खोमायाव हाबाबा बे लासैनो हारिनिफ्राय गोमोरलांगोन आरो जोंनि सोदोमस्रिनिफ्रायनो गोमोरलांगोन। बेनि थाखायनो जोङो बिर जोहोलावफोरखौ मुंख्लंफोरखौ जोङो बिथांमोननि गोसोखांथिखौ बिथांमोननि मेम'रियेल्सफोरखौ जोङो साखोन सिखोन लाखिनांगोन आरो बिथांमोनखौ जों अराय सिबिलांनांगोन। बे दोननो हायोब्ला सरकारखौ मा खावलायगोन सार? अन्थाइ खाम्फा गायसननो थाखाय जोङो सरकारा बेखौ मदद होनो राजि, नाथाय अन्थाइ खाम्फानिफ्राय बांसिन जोङो दि जाब्रांखौ जोंनि गोसो गोरबोआव दोननांगोन। गोसो गोरबोआव जेब्लानाखि दोनगोन जोंनि गोसोआव अरायबो थायोबा अन्थाइ खाम्फानिबो गोनांथि जाया। अन्थाइ खाम्फाखौ गाबोन लुगोन, लुनायनि उनाव जुदि बे हाग्रा दुफबजोबोबा बिथांखौ माने असनमान खालामनायसो जागोन। ओंखायनो बिथांखौ जोंनि सिबिनायाव, जोंनि गोसो गोरबोआव, जोंनि मेलेमाव बिथांखौ जों दोननांगोन। होमबासो बिथांनि जे मुंख्लं जालांनायनि जे बिनिमय बेखौ बिथांनो होनाय बायदि जागोन होननानै आं सानो। जोबोद गोजोनथाव। आङो गिबियाव जोंनि ओनसोलनि बा जोंनि नैबे नोंथांमोन मिडिया सापर्टार नोंथांमोननि गेजेरजों जोङो नैबे जोंनि देग्लायनि मार्टियास दि जाब्रां फुटबल टुर्नामेन्ट सिजन 3खौ फोसावनानै आरो रायजो राजानि अनसुंथाइ मोननानै आरो ओनसोलनि इन्टेलेक्सुवेलफोरनि गोबांथार मदद मोननानै जोङो नैबे थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनैसिम जोङो मोजाङै मोजां बेयाव जेबो गाज्रि रोखोम जायासै, नांलाय खमलाय जायासै, पाब्लिकफोराबो बहुद सापर्ट खालामबाय, गेलेग्राफ्राबो मोजां गेलेनानै जोङो देखायबाय आरो बेयाव गोजोननाया बेनोदि जोंखौ गोबांथार थुलुंगा होबावदों। बे टुर्नामेन्टआ जोङो जाय बिथांनि मुङाव जोङो टुर्नामेन्टखौ होदों बिथांमोननि न'खरनिफ्राय जोंजों बाहागो लाफैबाय आरो ओनसोलनि सुबुंफोरजों लोगो लाफैबाय। बिथांमोनाबो जोबोद गोजोनलांबाय आरो जोंबो बिथांमोनखौ लोगो मोननानै जोबोद गोजोनबाय। बेनिफ्राय आङो गोबांथार हामबाय होबावो, जोंनो गोबांथार डनेट खालामबाय। रायजो राजाया जेरै जोंखौ हायाव जिरायनानै 50 रुपिस बेबो जोंनि थाखाय डनेसनसो आरो सियाराव जिरायनाय बेक्तिफ्रा जोंनो 100 रुपिस होनानै जोंखौ डनेट खालामबाय। जों बेफोरबायदिजोंनो जोङो खेलाखौ सालायबोनो हादों। स' साक्सेस जानायनि थाखाय जोबोद गोजोनो। आङो अन्थाइबारि माया क्लाब आरो नैबे जोंनि टुर्नामेन्टनि साब कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै दिनैनि जोबथा बादायलायनायाव माननि आलासि दिनैनि जोबथा बादायलायनायाव जोंखौ मदद होफैनो आरो माननि आलासि महरै जोंनाव नुजाफैदों गाहायै राजु कुमार नार्जारि, बिथाङा जोंनि गाहाय आलासिमोन आरो गेस्ट अफ अनार दानि डिपुटि चिफ जोंनि बिटिसिनि गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो खाथियाव थानाय जोंनि EM सार रन्जित बसुमतारी बिथांमोन आरो जेम्स MCLA बिथांमोन आरो बिदिनो गोबांथार ओनसोलनि जेरै बेंटल कलेजनि अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनि जानानै साफ्रोमबो जोलुर जोनाय बादायलायनायखौ नायनानै मोजां रायजो राजाफोरनिसिम रोजा रोजा साबायखर बावनो आं बे समाव सानदों। मानो होननानै बुङोब्ला मार्टियार दि जाब्रां मेम'रियेल ट्रफि टुर्नामेन्ट 2023नि 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय जे टुर्नामेन्ट, बे 15 अक्ट'बरनिफ्राय जागायनाय टुर्नामेन्टखौ दिनैसिम 28 तारिख अक्ट'बरसिम नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाफुंहोबाय, नायफैबाय आरो जेसेबां बे बादायलायनायाव बाहागो लानाय बादायारि हान्जाफोर बयखौबो हामबाय आरो हामबाय होदों, रायजो राजाफोरखौ हामबाय होदों आरो बेजों लोगोसे बे टुर्नामेन्ट खुंनायाव नांगौ जानाय राङारि मदद होनाय जेसेबां MLAफोर दं, MCLAफोर दङ, EMफोर दङ, बेजों लोगोसे कन्ट्रेक्टरफोर दङ, बेजों लोगोसे बिजनेसमेन दङ, साख्रिआवलाफोर दङ, गुबुन गुबुन बिथिङाव हेफाजाब होनाय जोंनि माइक, जोंनि साउन्ड, जोंनि पेन्डेल आरो बेजों लोगोसे मोसाखावरि हान्जा, मेथाइ रोजाबगिरि आरो बेजों लोगोसे जोंनि मिडिया पार्टनारफोर साफ्रोमखौबो हामबाय आरो हामबाय होदों जे मार्टियार दि जाब्रांनि मुङाव होनाय बे टुर्नामेन्टखौ ग्रेन्ड साक्सेस खालामनायनि थाखाय गासैनिसिमबो बे टुर्नामेन्टखौ साक्सेस खालामना होनायखाय हामबाय आरो हामबाय होदों। दिनै फाइनालमोन आरो फाइनालाव खैलाबारि हान्टार्स क्लाबजों लोगोसे बाहागो लादोंमोन AMRLD FC आरो दिनैनि बादायलायनायाव खैलाबारि हान्टार्स क्लाबा गरसे सोनो हादों आरो AMRLD FCआ गरनै सोनो हादों आरो बेबायदियैनो खैलाबारि हान्टार्स क्लाबा
फार्स्ट रानार्स आपनि बान्थाखौ आवग्रिनो हाबाय आरो बेजों लोगोसे AMRLD FCआ देरहासार जानो हानाय बान्थाखौ आवग्रिनो हादों बिथांमोना देरहासार जानाया ट्रफिजों लोगोसे 50,000 रां बिथांमोना मोनलांबाय आरो बेजों लोगोसे जाय बिथांमोना जेनदों फार्स्ट रानार्स आपखौ मोननो हादों बिथांमोना ट्रफिजों लोगोसे 30,000 नोगोद रांखौ मोनलांनो हाबाय आरो बेजों लोगोसे बेस्ट प्लेयार हिसाबै 11 नाम्बार जार्सि गाननाय AMRLDनि गेलेगिरि मिस्टार शिब्र बसुमतारी बिथाङा मोनलांनो हाबाय बयखौबो हामबायदों बे प्रग्रामनि थाखाय जाफुंहोनायनि थाखाय गोजोननाय बयनिसिमबो जासिनाय जाबाय अन्थाइबारि माया क्लाब एन्ड लाइब्रेरिनिफ्राय गोजोन्थों हामबायसै। दुर्गा फुजानि धामाका दख'ना डिजाइन दख'ना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दख'ना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना थाइलेण्ड दख'नानि धामाका दख'नानि डिजाइन दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दख'ना गलायाव मोननो हागोन नोंथांमोना गेमस्रि गाननाय दख'ना मिथि गाननाय दख'ना सिखिरि दख'ना आर'नाइ दख'ना आरो थाइलेण्ड दख'नाखौ हलसेल रेटआव बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दख'ना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दख'ना नोंथाङा दख'नानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दख'नाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया रयेल बड' हाब दख'ना गलानि थङानो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दख'ना फालांगि खालामनोब्ला 9957383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।